फैदों आं फाग्लि मा हारसौलाबाय थाखो नोंलाय दहाय साला नोङो फुंजानि आइसक्रिम जानाया बेनो गगा मोनखाबाय बियो फाग्लि बिदिखि फुङाव आइसक्रिम जाजायो जाननो लुगैनायानो हाथारा बेना थानोनो आयु जालाहाय मा जाबावनांगौ जाखोथाय मा हारसौलाबाय थाखो आङो जि गगा मोनखासिगोनदां आङो इस जाथारलाहां दिनैनिफ्राय जासुलि नालाय आङो ओंखायनो बिदिनो जाजायो ओइहाय ना जोंहा दाहाय बैयावहाय मार्केटआव एसे हाबलांगोन दे आं मुलि थुलि एसे देलायग्राबो लानानै थांगोन दे मिथिबाय दे जागोन दे खिन्थु गोबाव खालामनो मोननाय नङाहाय नङाबा हले आं थांनाय नङा जायाहाय जाया गोबाव जाया मा गोबाव जालाबायनांगौ फाग्लि बायदि दे थाब थांगोन दे বাইদেউ মেডিসিন এটা লাগিছিল সর্দি বহুত হৈ আছে সর্দিৰ এৰাৰ কাৰণে মেডিসিন এটা লাগিছিল आइसक्रिमखौ जानायाव जाबाय नोङो बेरेफुंजानि दाना मुलि लांनो फैनांबाय मिनिनानै फैखागोन आं नोंखौ मानसिखौनो सोरबायदि बेरेफुंजानि बिदि आइसक्रिम जायो आरो जाबावगोन नोङो मालाबा फाग्लि दे मिनि नोङो मिनि मालाय गगा मोननायखौ मिनि नोङो जाजागोनबो जा मिनिलाबायखा जालाहाय बे मुलि फानग्रायाबो अबेथिं थांनानै थाहैखो बाल अबे एब्रेहैखो बेलाय फाग्लियालाय ओइहाय ना मा लानो फैदों बेवहाय बिबार लानो ए दे लादो होमबा आंहा बैयावहाय एसे माबा लाबावनांगौ होमबा लादो दे मासिबां बिबार मोजां मोनो नोंलाय दे लादो होमबा फाग्लि आंहा बिबारखौ माथो नुबानो थानो हाखाया र' आं बासिबाय थाग्रोनि बिबार फानग्राया बबेथिं थांदोंथाय बासिना दोनखानोसै आं ओमफ्राय लानोसै र' थाब थाब आयु हायना मा जाबावनांगौ जाखो थलाय जोंहा बै रेस्टुरेन्टावहाय एसे गरम सुप लोंलांसै जा हाथारला आङो सुप लोंबा एसे मोजां मोनो खोमा अनबाय आं नोंखौ दोनलांसै जासुलि आरो खिन्थु बारा लेट दाखालामहाय जोंहा आइया न'आव गैया मादैनावसो थांदों थाब थांनांगौ सुप लोंथानसै आङो मोजां मोननायनि आदा प्रेटिकखौ लोगो मोनबा हामगौमोनहाय दिनै रेस्टुरेन्टावहाय लोगो मोनबा सालाखौ माबा माबि बुस्थु जाथारगौमोन आङो बेनिफ्राय नै गोसोखांलायबाय फाग्लिया बिदा प्रेटिकखौहाय जासुलिया मालायनि मोनबा थिग जासोग्रा फाग्लि बायदि आंनिफ्रायनो जादे नोङो आं जाहोगोन दिनै मालायनि मोननायाव जायाबा माथो फाग्लि जाखानांगौ आंहा जासुलिखा जाखायो आंहा थिगसे जाखानांगोन नोङो दिनै दे आं मालाबा जाहोफिनगोन आयु हायना दिनैहाय कलेजाव फैयाखैमोन नामा नोङो नागिरबाबो नुवाखै आं नोंखौहाय ओमफ्राय मा लांफैदों बेहाय माबा आदा आङो प्रिटिखौ दोनबोदों बाजारावहाय एसे बायदिसिना लानांगौ दंनो ओंखायनो दोनबोदों थांदोंमोनथ' कलेजाव ओमफ्राय एसे थाब ओंखारबोदों आरो आइया माबा मोनसे बुस्थु हरफादोंमोन आयंनो नोंखौ लोगो मोनखाबाय होमबालाय आं थांला दे नों लांफादो मा बुस्थु आदा माथो आइया दहाय नोंसिनाव थांनो होनखादोंमोन मा बुस्थु हरफादों जानो मा बुस्थुथाय आंबो मिन्थिया होमबालाय लांफादो दे आं थांनोसै दे थाथ'दो दे जागोन दे आदा इस हायनाया सोर सेंग्राजों रायज्लायखो ना बेनि बयफ्रेन्डसो जाखो बिखायासो खें मोनबाय आंना बेनो आंनि गिबि मोजां मोननायमोन आंनि गोसो गोथारजों मोजां मोननाया फैमालसो थांसिगोन नामा जायखौ आं एथ' मोजां मोनोमोन बियो गुबुननिसो जासिगोन नामा
आं जायखौ नुदों नोंमारगौना नोंमारा जाखो बिखायासो खामगेलांजोब्बाय आंना मा जाबावनांगौ जाखो दालाय बेनो आं गिबि मोजां मोननायमोन आं सानदोंमोन मिथिनानै लानो दस्रासो ओंखारबाय गोसोखौ लोरबां मोनो दा रायज्लाय गुबुनजों नों गिखांनाय मोनो आंहा हैस बाबु मा अखा सिजाबोजोबखो नोंलाय लामायाव अखा लोगो मोनदोंमोनलै बाबा दरसि दरसि इस आं नुबोनाया थारैनो नंखाय ना नंमारगौ जाखो गोसोआनो थानो हाला आंना गुबुनजों दा रायज्लाय नों बिखाया गावो आंहा सैया सुखुआ मोनो इस आं बेफोरखौ मा सानबाय थादों खाफालावनो गैखायानदां आंना हायनाखौ मोननायनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा